ससियेल मिडियायावसो जोङो गोबां जों बेबायदि बांसावनाय बाथ्राफोरखौ जों खोनानो मोनो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे डिटारमाइन थानाय मोनसे संगठन। सोरबा ससियेल मिडियायाव मा बुंदों मा बुङा जों बेजों खोथा गैया। जोंनाव मोनसे भिजन दङ, जोंनाव मोनसे मिशन दङ आरो आथिखालसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि नाजानायावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदिखौ जोङो दिल्ली बायदियाव मोनसे जोङो लामा मोननो हादों। आरो जोंनि जायफोर मावनांगौ खामानिफोर दं, मिशनफोर दङ, बिथांखौ लानानै जोङो आवगायलांगोन। दा ससियेल मिडियायाव बिथांखौ लानानै मा ससा जादों जाया बेजों जों जेबो खोथा गैया। दुलाराय बर' फरायसा आफादाव दिपेन बर'आ आथिखालसिम आफादगिरि आरो बिथाङा आफादगिरि जानानै थागोन। उदालगुरि जिल्लानि पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जायफोरा बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हादों बिथांमोनखौ बरायदों। आरोबाव 2025 मायथाइनि हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंजों फरायनानै जायफोरा सेथि मासि उथ्रिनानै पानेरि दख'रानि गेजेरावनो टप 3 मासि मोननो हादों बिथांमोनखौ बरायदों। आरो बे बरायनाय हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै दाफुंनायनि जि मोनसे सिमां नुदोंमोन आरो बे सिमांखौ जुदि मोगथां महराव जों जाफुंहोनांगौब्ला बर' हारिनि साफ्रोम सुबुङानो मोजां सोलोंथाइ मोननांगोन, गुन गोनां सोलोंथाइ मोननांगोन। आरो बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो गथ' फोरमायो जे बर' हारिखौ दावगाहोनांगौब्ला जों साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रा सोलोंथाइ मोननांगोन। आरो सोलोंथाइखौ जोङो गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो बरायनाय हाबाफारिखौ लादों। आरो बे 2025 मायथाइसिम बे सोलिबाय थागोन। आरो जेसेबां दिन दुलाराय बर' फरायसा आफादा थांना थागोन, बर' हारिया थांना थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। बे गोदान सोलोंथाइ जिथु खान्थि बिनि गोहोमा बर' फरायसाफोरनि मोजां जागोन ना गाज्रि जागोन? आं सानो 2025 मायथाइनि जि हायार सेकेन्डारि एग्जामनि जि रिजाल्ट जों मोनसे नुदों जे बर' फरायसाफ्रा गावनि बिमा रावजों क्लास 12 एग्जामखौ होनो मोननायाव जथेस्थ'यैब्ला फार्स्ट डिभिजनाव जोंनि बर' फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों। आरो बे निउ एडुकेसन पलिसि जे माने नेसनेल एडुकेसन पलिसि बे जुदि फैयोब्ला आरो जों सान्दों बेवहाय मोनसे लिरनाय दङ जे सासे फरायसाया माने फरायजेननायनिफ्राय क्लास 5 सिम गावनि बिमा रावजोंनो फोरोंथारनांगौ होननानै मोनसे बेवहाय लिरनाय दङ आरोखि। दा क्लास 6नि उनावसो डुवेल लेंगुवेज गावनि बिमा रावजोंबो हायो आरो नों इंराजिजोंबो हायो। आसाम सरकारा बिथांमोना क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सखौ इंराजिजों फोरोंनो नागिरदोंमोन। जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जों नाजाथाबनानै बर' बिजोङावनो फोरोंनो थाखाय बिथांमोना खिदानथ' लाफिनदों। आं सानो 2025 मायथाइनि जि मोनसे रिजाल्ट बेखौ जों फोरमायदों जे नेसनेल एडुकेसन पलिसिया फैयोब्ला आरोबाव जोंनि फरायसाफोरा बेनिफ्राय बांसिन जोङो मोनसे बेनिफिट जागोन होननानै आं सानो। ओंखायनो गासै फरायसाफोरखौ आङो सानदों खावलायगोन आरो बिमा बिफाफोरखौ खावलायगोन, फोरोंगिरिफोरखौ खावलायगोन आरो जोंनि दिथागिरिफोरखौ खावलायगोन आरो जोंनि जायफोर माहारियारि आफादफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायहरगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिंखौ जों जौगाहोनो थाखाय 2 बोसोर जों आरोबाव बेखौ मोनसे मिशन हिसाबै नङालासिनो जों मोनसे जावरिखांनाय हिसाबै दुलाराय फरायसा आफादा जोङो खामानि मावनो आखायाव लादों। आरो बे बेलायाव आरोबाव खनसे खावलायगोन गासै फरायसाफोरखौ, फोरोंगिरिफोरखौ, बिमा बिफाफोरखौ, दिथागिरिफोरखौ आरो जायफोर जोंनि समाज सिबिग्रा जायफोर जोंनि इन्टेलेक्सुवेलफोर दङ आरो जायफोर आफाद दङ गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि बेवहाय मदद होनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय। गोजोन्थों। एबसुनि जिथु आफादगिरि दिपेन बर'खौ आगस्ट दानाव बिजि राजखान्थियाव हाबैगोन होननानै मोनसे ससियेल मिडियायाव दिनै प्रसार खालामनाय मा बुंनो सारनिसिम? ससियेल मिडियायावसो जोङो गोबां जों बेबायदि बांसावनाय बाथ्राफोरखौ जों खोनानो मोनो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे डिटारमाइन थानाय मोनसे संगठन। सोरबा ससियेल मिडियायाव मा बुंदों मा बुङा जों बेजों खोथा गैया। जोंनाव मोनसे भिजन दङ, जोंनाव मोनसे मिशन दङ आरो आथिखालसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि नाजानायावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदिखौ जोङो दिल्ली बायदियाव मोनसे जोङो लामा मोननो हादों। आरो जोंनि जायफोर मावनांगौ खामानिफोर दं, मिशनफोर दङ,
बिथांखौ लानानै जोङो आवगायलांगोन। दा ससियेल मिडियायाव बिथांखौ लानानै मा ससा जादों जाया बेजों जों जेबो खोथा गैया। दुलाराय बर' फरायसा आफादाव दिपेन बर'आ आथिखालसिम आफादगिरि आरो बिथाङा आफादगिरि जानानै थागोन।